माने सुइच अफ जाजोबदों मानसिफ्रानो दा जोंथ' बेबायदि दावराव दावसिखौ जोंनि बिपिएफ दोलोनि आसार खान्थि नेम निथि आइडिअल'जि प्रिन्सिपाला बेबायदि नङा जों नांलाय खमलायै जोङो राजनितिखौ खालामा थैखानायखौ जोङो बुथारनो थाङा थैखानायजों जों जुजिया गोदोखानाय नावआव गाखोनाय मानसिफोरजों जोङो फाम नांगुरु जोङो बेफोरखौ नांलायनोबो थाङा खमलायनोबो थाङा आरोखि दा बेनिखायनो दा आं बुंनो नागिरदों नोंथांमोनहा एथ' बेंथा सासेयावबो एथ' बायदिसिना बुंजासेयावबो दिनै नोंथांमोना जोंखौ बिपिएफ दोलोखौ आगोल जाबाय होननानै दा गोजाम पार्टिखौनो जों सरकाराव लाबोफिननांगौनि सार्थ'आव नोंथांमोना जि दोले बोले ओंखारबोबाय जोंजों समर्थन होनो जोंखौ मदद खालामनो ओंखारबोबाय बिनि थाखाय आङो रोजा रोजा खौथि खौथि धन्यबाद होग्रोबाय आरो नोंथांमोननि सिङाव दा जोङो गमामायैनो जोङो बिसोरखौ नायबाय 5 बोसोरखौ नायबाय जोङो जेनेबा इउपिपिएल दोलोखौहाय माबा मोनसे परिबर्तन जागोन होननायखाय बा परिबर्तननि सार्थ'आव बिसोरो साख्रि होनायनि बाथ्रा बुंबाय हिनजावफोरनो 75,000 सेल्फ हेल्प ग्रुपनि गिलु फालु बिफाङा गायो बोरमा जाजायो आरो गोदान गायो आरो बोरमा जाजायो माने दैलिक बायनानै लायनाय बाजाराव माने बिफां फानग्रासो माहाजोन जाबाय लायबाय आरोखि गारि लाबाबो जोबलाय लायो दा नोंथांमोनाबोथ' मोननो थांखायाखै नङा होमबा दा दिनै जे जगदान होनो फैदों इउपिपिएलनि आइजो बिथांमोना बिसोरबो माबाफोर बेबायदि अनुस्थान बिनुस्थान मोनबाय बायदों नामा इउपिपिएलनिफ्राय मोननो हायाखै नङा होमबा दा लामा दालां बबावबा मोनसे खिथानो आन्था माबा मोनसे अनुस्थान बिनुस्थान माबा मोनसे लुनाय बा सरक बानायनाय बा जाम्फै बानायनाय बा माबा मोनसे मन्दिर थन्दिर बानायनाय बेफोरनि जेबो सिन गैया आरो बिसोरना दा 5 बोसोरा जोब्बाय दा दिनै आं चेयारमेन आं इएम आङो मेम्बार होननानै लायोब्ला बे गैला बे जेनेरेल प्रमद बर'आबो दिनैनि थारिखआव जेनेरेल आरोखि जेनेरेल सुबुं बे सासे केन्डिडेट हिसाबैसो बे थागोन आरोखि खिन्थु बेहा केन्डिडेट हिसाबैल' बे थागोन बरखौ गेलेनांगौ हिसाबै बे थागोन खिन्थु रायजो राजाखौ दा माने पावार बाहायनो हानाय बेहाबो गैला आरोखि मिथिबाय दा बेनिखायनो नोंस्रा गिनो नाङा दिनै समर्थन होदों बे गणतन्त्र देशआव रावहाबो बुंनो हानाय सुबुं मोनथाय जोंनि गोसो जों जेरावखि होआ जायजोंखि थाया बेवहाय रावहाबो बुंनांगौ मानसिखौ बुंनो हागोन गोसोखौथ' बुंना लांनो हायाना दा जोंजों गोसो जानाय मानसिफोरखौ होबथागोन बिसोरनोथ' बरखौ होथारनाय नङाना बिसोरो नङा होनबा बिसोरो जोंजों जे गोसो मिलायनानै जोंजों जे फैबाय जोंजों जे गोसो जाबाय बिपिएफ दोलोखौ समर्थन होनो ओंखारबोबाय दा बेखौ बेंथाबा मालायखि बिसोरो बे बरखौ ट्रेक्टराव मोनगोन नामा बे जोंहासो मोजां जादों नांगालावसो होजोबगोन जोंनो नङा होमबा एथ' 5 बोसोरा बिसोर लुथि फुथि खालामबोबाय बिपिएफखौ जाख्ल'दों होनो दा गावसोरना जाख्ल'नाय बे बादामालिफोर जाख्ल'नायाथ' एसे थायोना जिं थायोना बबेबा ससे थायो बबेबा एसेल' जाख्ल'यो दा बिसिना जाख्ल'आ गथायै मन'यो ओमफ्राय रावबो नुला मन'बाय नालाय दा गैला बिसिना नङा होनबा मन'लांजोब्बाय जेबो सिन्न'आनो थाला दा बेबायदि आरोखि दा ओंखायनो नोंथांमोनहा सिन्था खालामनाङा सरकारा जोंनानो जाखागोन जेरैबाबो सरकारा जागोन सा खोला सानजा सोनाब 40टा समस्तियावबो जोंना 100आव 100% माने एकदम सिगनालखा आरोखि फैखागोन सरकार दानोथ' 21थाल' नांगौ नङा होमबा 21थाजों जों सरकार दानो हायो आरो 21थानि बारा जों मोनहैगोन थांनाय एमपि इलेक्सनाव जों 13टा मोनखादों माइन'रिटि एरिया 13टा जायगा दङ बे 13टा जायगायाव देरहाजोबखादों होमबा 21थाजों सरकार दानो हायो जों 13टा मोननाया जों दानो हायोमोन ना आरामसे जुदि एमसिएलए समस्ति 13टा देरहादोंब्ला जों सरकारखौ दानो हायो आरो दानो हायोमोन एमपियावनो जों 13टा जायगा जों देरहानो हाखादों होनब्ला दिनैनि थारिखआव बयबो माखासे मानसिफ्रा सिं जानानै थादोंमोन उन सिननानै थादोंमोन बिपिएफनि प्रति गैयामोन मानसिफ्रा दिनै बिपिएफनि फारसे लोब आवगायबोबाय होनब्लालाय जोंहालाय मानि खम जाबावखो जोंहाथ' बारायदेरदोंसो ना नङा होमबा कुसिगाव समस्तियाव जों 17,000 मोनदों बिसोरो इउपिपिएल बिजेपि हिसाबै 19,000 मोनदों होमबा 19,000खौ मोननैजों रानोबा बेसेबां गोलैयो 9.5 गोलैबाय होमबा जोंना 17,000 बा जोंना बेसेबां बारा जानानै दं आरो दिनैनि थारिखआव नोंथांमोना जाकजमक मोनफ्रोमबो गामियाव जों एसे सिगाङाव गिलु फालु बुरजा 42-43 खबर जों जगदान होनानै फैबाय इउपिपिएल पियर इउपिपिएल आरोखि बिसोरखौ जों जगदान होनानै फैबाय होनब्ला जोंना प्लास जागासिनो दं दिनै जों जेसेबां जयनिं होगासिनो दं बे जयनिंआ गासै मिलायनानै 4,000नि बारा जाहैबाय होनब्ला 4,000 आरो 17,000 बेसेबां जाहैखो अनेक बारायाव आवगायनानै दंखायो आरोखि जोंनि भरा गासै जोंनि समस्तियाव 57,800 बेसेबांबा लानजाय आरोखि एसे 65 ना बेसेबांबा लानजायल'खा आरोखि दा बेखौ रानजोबोब्ला आरो बिसोरल'थ' पार्टि नङाना जोंनो 22,000 आवगायनानै दंखायो दा आरो फैबावगोन लाइनाव दं नोंथांमोन बादि दा हाजारखि बेंथाया हाजारखि बेरा होआ बारसिबोदों सुसा थाबायनानै
खारखोमा बोनानैबाबो नोंथांमोना दिनै जयनिं जाफैदों नङा होमबा BPF दोलोखौ हास्थायनानै फैदों दा बेफोराव मानि हेंथा होबाय थादों फालाय बयखौबो माने फ्रि खालामना होनांगौ सुबुं मोनथाय गाव गावनि मोनथायखौ गाव गावनि जे गोसो बेखौ गोसोखौ मावनो होनांगौ बे राजतन्त्र नङा बियो राजा आं राजा जाबाय आंनि फिसा फिसौ बियायं सियायंआ राजा जालांबाय थानाय बेबादि राजतन्त्र नङा बे गणतन्त्रसो बयहाबो अधिकार दं सासे बिबिसना खालामनानै बबे मोजां बबे पार्टिया मोजां बेखौहाय सायबस्थ' खालामनानै बासिनानै होनो हानाय मोनथाया गाव गावनियावसो थाजोबो बेयाव सोरबानि सिगिनाय सोरबानि दंखायनाय सोरबा माबा माबि बुंहैनाय जों रावखौबो गिनाङा बेयाव जोङो अहिंसाबादिसो राजनितिखौ जों गेलेयो BPFआ जों रावजोंबो नांलायनोबो थाङा बुंलायनोबो थाङा जोंखौबो डिस्टार्ब होनो नाङा जोंबो रावखौबो डिस्टार्ब होआ महात्मा गान्धीनि बादि अहिंसा खान्थिजों रावजोंबो हिंसा हिंसि गैयाबालानोसो जों राजनितिखौ गेलेदों आरो जोंनि BPF दोलोनि आइडिअलजि प्रिन्सिपल जोंनि सिस्टेम गाइडलाइन्सआनो जोंना बेबायदिनो आरोखि जों रावजोंबो नांलायनाय नङा नङाबा मैया बिसोरो बिसिनि मुदा बिसिनि फेसा नांलायनायनि नारजांलायनायनि बेफोरबायदि सिस्टेमनिसोमोन खिन्थु जों जेबो उत्तर होआखै आरो जोंखौबो जेबो बुङाखैबा जों बिसोरखौ मा बुंनो बेबायदियाव जों लासैनो थांदों जों जेसेबां जिरायगोन बिसोरबो सोरांजासे जिरायखागौमोन बेनिखायनो जों साननो हनो गोरों जों बुजिदों जोंनि टिमा जानाय नंला भाइ जिरायनानै माथो मोनबावो जयनिं होबाबो दानो बिसोर प्रेस मिट खालामफिनखागोनबा जों बाव जयनिं होनानै मा लाब जागोन नैबेखौ बुजिनानै जों थांनाय जादों आरोखि दानिया जोंनि जे सरखार दायोबा जोंनि सरकारा मा मावनो आखायाव लादों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खिथानो सानदों आरोखि दा फार्स्टआवनो जोंनाथ' एक नाम्बारा हानि फाट्टा नङा होमबा हायावसो जों थायो नालाय रायजो जायो नालाय नङा होमबा एक नाम्बाराव हानि फाट्टा दुइ नाम्बाराव जाहैबाय 100 कौटि आरोखि बे 100 कौटिया सोरनि जागोन होनबा बे जोंनि इयुन जेनेरेसन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बेखौहाय साख्रि बाख्रि मोनै गासिबोथ' गासिबो 35 लाख जनसाधारनावथ' साख्रि मोनजोबनो हायाना सोरबाया मोनबाय खाफालजों मिलायनानै नङा होमबा सोरबाया रोंगौथिजों मोनबाय सोरबाया रोंगौथि थाब्लाबो जेरखम बादि बे मोननो हायि अबस्था जाबाय खाफालनि खोथा जाहैबाय दा बेफोरबादि सुबुंनो जोंनि बे 100 कौटिनिफ्राय माने 3 लाखनिफ्राय 5 लाखसिमा बेफोरबादि होलांनानै बिनि थांनानै थानो हानाय गसंथानानै रायजो जानो हानायनि केपासिटिखौ खालामनानै होनायनि बेबस्थाखौ लानाय बे 100 कौटिया आरो बेनिफ्राय बे 100 कौटिया जोंनाव 2.5 कौटि खरि गोलैयो मोनसे समस्थियाव बा 2.5 कौटिजों जोङो जोंनि समस्थियाव 13टा प्राइमारिल' गोग्लैयो नालाय बे समस्थियावहाय राननानै जेनेबा सोरखौ आगोल हरग्रोनांगौ सोरहा आर्थिक अबस्था माने गैयै फाइनान्सियेल उइक बेफोरखौ नायनानै जोङो जाहाथे बियो एसे सुबिदा जायो बेखौ फार्स्ट प्रायोरिटि हिसाबै नायनानै बासिनानै स्टेप बाय स्टेप बेफोरबायदि खालामलांगोन आरोखि बियो जाहैबाय खेबसेल' होनानै जोबनाय बे नङा जेसेबां सरकारा थाबाय थागोन एसेबां जागोन आरो बे 100 कौटिजों जुदि साफिसियेन्ट जायाबा बेखौ बारायनानै होगोन खालि नाम मात्र बेखौ मोनसे माबा आसनि हिसाबैल' बेखौ नामाकरन खालामनानै 1 कौटि माबा 100 कौटिखौ खालामनाय जादों 100 कौटिजों जायाबा बेखौ बारायदेरबावनायनि माबाखौ सारा बुंखाबाय आरोखि आरो बेनि उनाव 40 कौटि बे 40 कौटिया जोंना 40टा समस्ति दं बे 40टा समस्तियाव 1 कौटि खरि गोग्लैगोन बोसोराव 1 कौटि खरि फैगोन दा बे 1 कौटिखौनो जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपनि नोंसोरखौ थगायबाय थानाय 75,000 बे बिफां गायलाबायनाय 10,000 मोनो होननानै 100 फाइख्रब फट' खेबनाय बिफां बोरमा जायो आरो गायो होननाय आङो बेफोरबायदि खालामनाय नै बेफोरबायदियाव जोंना जों एथ' होगोन होना जोंना जेखौ मावनो हागोन जेखौ मावगोन जेखौ थिरांथा लादों जों बेफोरबायदिखौसो जोंना बुंनो माने बिथोन होयो आरोखि दा बेखौहाय सेल्फ हेल्प ग्रुप जेनेबा कसुगाव समस्तियाव 61टा सेल्फ हेल्प ग्रुप दं ओमफ्राय बेखौहाय फारि फारियैहाय माबा प्राइमारि अइसै बेफोरखौ स्टेप बाय स्टेप होलांबाय थानायनि बेबस्था आरोखि ओमफ्राय 50 कौटि मोनबा नालाय मोनथाम थांबाय 50 कौटि बे 50 कौटिया जाहैबाय इन जेनेरेल आरोखि भाइ हौवा हिनजाव गासिबो बेयो जाहैबाय गैयै सुबुंफोर जेन'बा सोरबाया ना फाननानै जायो ना दखान होयो सोरबाया बयलार दानो सोरबाया फिथा सावो सोरबाया टट' सालायो आरोखि बेखौ IBS हिसाबै माने होनाय आरोखि IBS हिसाबै होनाय माने बे दखानाव जाहाथे मोजां रोखोम दखान खालामनानै जानो हायो बेफोरबायदिनि थाखाय सायज होनाय आरोखि दा बे आरो बे जेसेबां फैसा होनो नागिरदों बे फैसाखौ जोंना रिफान्ड खालामनाङा बे एकखालिनि दान आरोखि एकखालि दान बेखौ सुख'फिननाङा आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय लास्ट 10 कौटि बे 10 कौटिया जाहैबाय सिनियर सिटिजेनशिप जायहा सोरबाया साख्रि आवलानि पेन्सन मोनजाबाय जेनेबा सोरबा
पेन्सन गैयै जाम्बा जाम्बि जनसाधारन रायजो जानानै बोरायथेब बुरैथेब थानायफोर बे सिनियर सिटिजेनशिप आरोखि बिसोरनि थाखाय बोसोराव 10 कौटि आरोखि बे 10 कौटिखौहाय माने आर्थिक साहाय्य हिसाबै बिसोरनो साहा लोंनाय मुलि गरसे गरनै बायनानै जानायनि नामाव बिदिखौ माने बेखौहाय होनाय जागोन आरोखि दा जोंनावथ' एथ' बे समस्ति ओनसोलावहाय एथ' बोरायथेब बुरैथेब थानाय मानसियानि बिबाङा खम ना इसिबांथ' गैयाना दा बेखौ नायै नायै होनाय जागोन होननाय जादों आरोखि आरो बेखौहाय जोंनि सरकार जानाय लोगो लोगो दुर्गा फुजानि सिगां जोंनि सरकारा जायोब्ला दुर्गा फुजानि उननिफ्रायनो नैबेखौ जारि खालामगोन आरोखि कन्टिनिउ खालामगोन बुजिबाय बेनिखायनो आं खावलायदों जाहाथे बेफोरनिफ्राय जों उनफिननानै थानाङा एरियानि डेभेलपनि थाखाय गाव गावनि बेक्तिगत फिसा फिसौनि साख्रि बाख्रिनि इन फिउचारनि थाखाय नोंथांमोना बिपिएफ दोलोखौ समर्थन होनो ओंखारबोबाय जोङो बिराद मोजां मोनबाय उनफिननानै थानो नाङा रावखौबो गिनो नाङा रावनिबो सिगिनायखौ गिनो नाङा गावबागाव मावनानै जानाय गावबागाव पार्टि खालामनाय गाव जाय जेखौ मोजां मोननानै जाय दोलोखौ मोजां मोननानै जायखौ मोजां मोननानै भट होयो बेखौ बादा होनांगौनि रावहाबो मोन्थाय गैया रावहाबो अधिकार गैया बेखौ खुनु संबिधानावनो गैया खुनु नियम गैया आरोखि दा बेखौनो आं खावलायबाय नोंथांमोना रावखौबो बिदि गिनो नाङा फासयनो नाङा गावनि मोन्थायखौ जुजिनांगौसो हिनजावफ्रा सक्तिशालिसो जानांगौ नुवाखै नै फुजा जाजेनफ्लाय बिमा दुर्गाया महिषासुरखौ माबादि सुवा नङा होमबा हिनजावजोंसो बुथार जायाखै होमबा हिनजावनि सक्तिया बेसेबां आरो अनेक दङ बिमा कालि दङ सरासति दङ लोक्षि दङ गासिबो हिनजावानो जोब सक्तिशालि जोब बिसोरो रोनसोन्द्रि माबा माबि दावहानि गिदिर गिदिर बिगोमाफोर गासिबो हिनजावफ्रासो दावहा नांनानै फेजेनजोबनो हायो उसुरफोरखौ मिथिबाय ओंखायनो हिनजावफ्रा जाग जमग जानांगौ गोनां जायोबा बेफोरनिबो महर लानो बायध'था मुलुग जागोन नङा होमबा जोङो 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि खोथाखौ सानदों दिनै बिजेपिनि आफादगिरि स्टेटनि आफादगिरिया मा होनदों ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 शिड्युलखौ मोननैजों मोनसेल' खालामनांगौ होननानै बुंदों सेटेलाइट काउन्सिल खालामनोसो सेस्था लागासिनो दं गोदो बिटिसि एकर्ड जानायाव हरब्रजोबनानै लाफ्लांदों जोंनि इएमफ्रा गोदोना केबिनेट रेंकजोंमोन बाथि गोजा गोजा थायोमोन इएमफोर गाखोग्रायाव बोरो उकिलनाथ' बाथि गोजाबो गैया लांदांसोमोन ना नंगौना नङा आरो बिसोर रावबो केबिनेट रेंक गैया केबिनेट रेंकआ सोर दं सासेल' दं बे प्रमद बर'आल' दंमोन केबिनेट रेंकआ मिथिबाय बेबायदि आरोखि दा बिसिना पावारखौनो खमायजोबनानै लाबोदों सिएसपिआबो उनाव गिलु फालु जोंनि दोलोजों बुंजाबाय थानानै बुंजानानै सिएसपिखौ नामाकरन हिसाबै बिसोरो खालामफैफिनदों आरोखि जारि खालामफैफिनदों नङाबा सिएसपि हरबाय लेन्ड रेभिनिउ हरफिनजोब्बाय जोंना बिटिसिआनो लायोमोन खाजोनानि फैसा बिटिसिआवनो थायोमोन गावफोर सरकारि गावफोराफोरनो बेजोंनो बेथन होयोमोन गोदोहाय आरोखि जोंनि सरकार थानाय समाव दा बिसोरना सरकारि गावफोराफ्रा नै बिसोरनि सरकार थानाय समाव इउपिपिएलनि सरकाराव रावबो बेथन मोनाखै जोंना गोदोना जोंनि बिटिसि सालायनायाव रेभिनिउआ जोंनि हानि खाजोना पार्टिखौ जोंनानो लायो हिसाबै जोंना बिटिसिनिफ्रायनो होनाय जायोमोन आरोखि सरकारि गावफोराफोरनो मिथिबाय दा अनेक खोथा दं जोंहाबो अनेक जायगा थांबावनांगौ दङ मोनथाम मोनब्रै मिटिं दङ उनावहाय मोजाङै बुंलायलायबाय थाबावगोन मोजाङै शेयार खालामलायबाय थाबावगोन बेखौल' गोसोआव ला खुनु प्रानिखौ गिनो नाङा गाव गावनि सुबुं मोनथाय गाव गावनि भटार गाव गावनि मैल'बान भटारखौ गोदोखानाय नावआव गोदोखानाय पार्टियाव जोबखाथारनोसै पार्टियाव भट होनानै जों जेबो लाब गैला फै जोङो ज' जाग जमग नोंसोरजों फैबावनांगौ सोरबा थाबोनाय सिगिसग' थाबोनायखौबो सिं बुंदो जों लाब गैला जोङो गोदोनि बिपिएफ सरकारखौनो बिपिएफ दोलोखौनो सरकाराव लाबोफिननांगौ हाग्रामा सारनि आखाइखौ मुजुबुद खालामफिननांगौ होननानै नोंसोरो हिनजावजों हिनजाव दखान जानाय हाथाय जानाय मैगं थाइगं खाहैनाय ना गुरहैनायफ्राव रायलायनाय सुरु खालामदों रावखौ गिनांगौ माबा गैया माबा मोनसे जायोबा जोंखौ फन खालामबानो जायो मिथिबाय मैयानि एथ' माबा सिस्टेम लादोंमोन बिसोर रुबा आलदामोन मैयाना मिथिबाय थेवबाबो जों बिसोरजों माबाया माने जोंना महात्मा गान्धीनिसो माने जानजि गुसेयाव घुरि गाननानै रावजोंबो नांलाया खमलाया सरकार माबा आन्दालन खालामनायसो जोंना आन्दालन माने सरकाराव लाबोनांगौनि थाखाय रायजो राजाफोरनाव भट भिक्षा मागिनायसो रायजोफोरखौ बुजिहोनायसो जों खुनु रावजोंबो नांलाया खमलाया फै जोंजों फै अननायखौ होबा अननायखौ मोनो जों नोंसोर जोंखौ सरकारखौ लाबोनायाव हेफाजाब होबाय हिसाबै सरकार धोरोमनि थाखाय नोंसोरखौ अननो हाफिननाय बेफोरबायदिखौसो जों लालायनांगौ आरोखि दा देनां उनाव मालाबा लोगो मोनबावगोन आरो जोंनियाथ' इलेक्सना 20 दिनानो दंबावो आरो नोंथांमोनजों जोङो
दर टु दर हाबनानै रायलायगोन जेला बेलट पेपारा फैयो होनबा आरो शेयार खालामबावगोन आङो गोलावथार बुंला आं बेखिनिखौनो बुंबाय जोबथारनायाव आरोबाव आरो फिन खेबसेबाव आंनि अननाय आरो मोजां मोननाय उन्दैफोरनो अननाय गिदिरफोरनो खुलुमनाय जासिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि कसुगाव ब्लक इउथनि मानगोनां आफादगिरि बिदा गेदेर अरुण मुसाहारि बिथांनिसिम दा बिदा गेदेरा बिराद मोजां गुवारै बुंलांबाय मोनबा गेरेन्टिनि सोमोन्दैबो बुंलांबाय दा बे मोनबा गेरेन्टिनि सेलेक्सन खालामग्राया सोर जागोन जोंनि नैबे प्राइमारि लेभेलनि महिला कमिटिनि इउथ बिएसइउ बैसोरनो नैबे मोनबा गेरेन्टिनि स्किमफोरखौहाय मोनबा गेरेन्टिनि बे स्किमफोरखौ बिसोरनो सेलेक्सन खालामगोन आरो राजनिति खालामनायाव रावखौबो गिनाङा दा नैबे जोंना आदायानो बुंलांखाबाय मानो होनबा जों बयबो गाव गावनि मोन्थाय बिनि हास्थायनाय माबा मोनसे फिथाइ बेबादि लुबैनानैसो जों राजनितिखौ खालामो जों सिगां राजनितिखौ मानो खालामो राजनितिया जाहैबाय राजुहुवा माबा मोनसे रायजोनि लामा दालां बेफोरखौ उन्नति लाबोनायनि थाखाय जोङो गिबिसिननि थाखाय जोङो राजुहुवानि थाखाय जोङो बे नैबे एक नाम्बार राजुहुवानि थाखाय जों राजनितिखौ खालामनाय जायो नैथिया जाबाय जों गाव गावनि बेक्तिगत सार्थनि थाखाय गावबागाव माबा मोनसे फिथाइ मोननो थाखाय साख्रि बाख्रि जिखुनु बेक्तिगत गोबां जिनिस दं आरो बेफोरखौ मोननो थाखाय जोङो बे राजनितिखौ खालामनाय जायो।